कनजिता नानिया गुवाहाटीयावहाय फाथै फाननो फैनाया थारमाने सोराङाव फैदों मिथिबायना बुजिबायना रायजो राजा नोंथांमोन जोंना कनजिता जि दङ जोंनिया दाख्लैनि जि कनजिता हादानाव मैदेर फैनाय नङा होमबा दे बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोल्ला हारसिं रोनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होनना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुङावनो बोथोराबो बांद्राय मोजां नङा लोगोफोर साननैसो अखायानो अखा ओरैबायसा माने जौदुनि दैया जेरै लखबो इफोरबायसानो माने स्र' हानायानो आरो खुनु रेस्ट गैया ओमफ्राय बोथोराबो मोजां नङा अब्लाबो माने जि जोम स्रा लाजोब्बाय आङो लोगोफोर माने गथ'फोरनि ड्रेस पार्टि स्कुलनि सुवाबाबोथ' बहाथो खारग'नो अखाजों बांखाजोब्लाबो सुनानै होबाय ओमफ्राय लोगोसेनो स्र' खर' सर' लोबस्र'नानै स्र' आराम दुगैबाय आरो एसे देलायबाय आरो बुथेथे साइज गैयाबाबो लोगोफोर ओमफ्राय मुसुगुरखौ एसे आखिना लाबाय आं माने लोगोफोर मुसुगुरखौ मालाबा आखिया बांसिनानो माने आखिया ओमफ्राय माब्लाबा गोसो जाबाथाय आखिनानै लायो आरो लोगोफोर मुसुगुर गैया ओरैबायसा लानद्रुन नांनो आंना मुसुगुरा लोगोफोर भगबाना एकदम मुसुगुर खिनिखौ हरथाराखै मेगनखौबो हरथारासै अब्लाबो जियानो जादोला लोगोफोर निजेनि महरखौलाय बहाथो दुखिबाय थानो होमबा लोगोफोर ओमफ्राय मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नायलांबानो जाबाय थोदो होमबा ओमफ्राय लोगोफोर दिनै मा ओंख्रि संनाय जायो दिनैथ' आरो सनिबार नालाय मिरामिसानो जाखागोनखा ओमफ्राय लोगोफोर दिनै माने लेस्रिजों आलु बुट संनोसै आरो मिरामिसनि ओंख्रि दिनै जेबो सङा आरो बेखिनियाल' जागोन लोगोफोर ओमफ्राय नायलांदो आरो लोगोफोर मिरामिसबाबो एसे देखायना होलांसै माने लोगोफोर मिरामिसब्लाबो मस्ला मस्लि गरनैसो होनो मोनबाथाय एसे माने मोदोमनाय मोनो आरो मोजां मोनो ओंखायनो आङो मस्ला एसे होनोसै ओमफ्राय सामब्राम गुफुर होनोसै ओमफ्राय आलौ होनोसै लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' आरो मिरामिसानोखा नालाय बिहाव बिखुनजोनि नेमखान्थि बायदियै सोलिनांगोन नङा होमबा लोगोफोर दिनैहाय बिहाव बिखुनजो अथक बोसोर माने संसार जाबोबाय दिनै माने जुदा जादोंब्लाबो बिहाव बिखुनजोनि माने नेमखौथ' जों लाखिखानांगोन नङा होमबा लोगोफोर ओंखायनो माने जुदा जादों होननानै बेदर फिसा आथुरै जानाय बा जौ सेरेब आथुरै लोंनाय बायदिसिना नियम खान्थिफोरखौ जोङो फालिनांगोन ना लोगोफोर अथक दिना माने बोसोरै बोसोर थाबोबाय जाबोबाय इफोरबायसा नेमखौ आरो सोलायोब्ला जोंफोराबो माबा मोनसे इफोरबायसा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं देबाय दायो लोगोफोर सिदेदब देदाब लानोसै आलुखौ बांद्राय होआ आङो माने बांद्राय मिरामिसफोराव आलु गोसा होबाथाय माने ओंख्रिफोरखौ थावनाय मोना ओंखायनो आलुखौ आं थाइथाम थाइब्रैसोल' होनोसै ओमफ्राय मस्ला गरनैसो ओमफ्राय जाबायबो आरो मस्ला मस्लि एसे देना लानोसै लोगोफोर आलु थाइनैसो होनोसै ओमफ्राय सामब्राम गुफुर होनोसै ओमफ्राय मोदोमनाय बायसा आरो मिरामिसबाबो ओमफ्राय लोगोफोर जों दायो जुदा जाना फैदोंब्लाबो बिहाव बिखुनजोनि नेमखान्थिखौथ' जों गारनो हाखानाय नंखाया आरो गारखायाबो मानो होनबाथाय जों दायो मंगलबार बिस्थिबार सनिबार बेफोरबायसा माने माबा मिरामिसानो जाखायो लोगोफोर ओमफ्राय जों दायो जुदा जानानै फैदों होननानै जोङो हथातनो मोनजायै बुस्थुफोरखौ जानाय मोनलोङि बुस्थुफोरखौ लोंनाय बेफोरबायसा जोङो माने हुदाखौ जोङो लाबथारनो हानाय नङा आरो जोंनि गेजेराव जों माने बिहाव बिखुनजोनि नेमखौ लाखिखानांगोन नेमखान्थिखौ नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो माने मिरामिसैनो सोलिलांनोसै ना मा होनो जानाय लोंनायफोरखौ माने जेरै बिहाव बिखुनजो जमा थाब्लाथाय जेरै नेम खान्थिफोरखौ फालिलांदोंमोन बेफोरबायसानो माने फालिलांनो नाजानोसै ना मा होनो जोंथ' दायो जुदा जानानैनो फैखाबाय जोंथ' दायो बोराय बुरैल' फिसाला सानै बेफोरबायसा आरो दायो जों जुदा जानानै फैदो होननानै जोङो माने जेनला मेनला बाहायनो हानाय नङा आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो देना लाबाय बिराद मोजां लोगोफोर थबसिया आगोलावबो खोन्थाखादोंमोन आं नोंथांमोननो थबसिखौ बिराद मोजां होनना थबसिया बिराद मोजां लोगोफोर दसेनो गेब्लेयो माने मस्ला मस्लिबाबो दसेनो गेब्लेयो टेनसन गैया माने अन्थाइनि नै थालायनायसो लोगोफोर नै अनलाइनाव बायनाय नोंथांमोनाबो बायनो हागोन अनलाइन खालामनानै
ओमफ्राय नैजि साफा गोलैला लांसै नैजि साफा खननै खुनायावनो इदिफोरबायसा गेब्लेलांबाय आरो मोजां गोसो होनानै देबोबाथ' मिस मिस जाजोबखायो लोगोफोर कुनु माने मा होनो माबानि ग्राइन्डार मेसिननि गोनांथि गैया आंहानि थबसिया लोगोफोर आं माने बुटखौ मोजां रुना लाखादोंमोन आरो मानो होनबाथाय आङो फुङावसो सोमनाय नालाय बुटआ रुइस्लाबाखैमोन ओंखायनो कुकाराव सिटी होना लाबाय खनब्रै खनबासो ओमफ्राय ओजोंहाय नै ओंख्रिखौबो संहरबाय लागाव मस्ला मस्लि देनायखौ होफबजोब्बाय आरो लोगोफोर निरामिसबाबो टेस्टिखौनो होनांसिगोन आरो मा होनो लोगोफोर नै ओमफ्राय बुटखौ होना हरनोसै खोबाब खोबाब संबाय थानोसै आरो ना एवफ्रामनाया जाबाय नै लोगोफोर दै होना हरनोसै दा होबावगोन नायनानै ओमफ्राय नै गाइखेरखौ ग्लब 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 फुदुंबाय आं लोगोफोर गाइखेरखौ माने सा लोंनोसै दा ओंख्रि मोनथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय ओंख्रि मोनथ'यैयावनो नोंथांमोनजों एसे रायलायनो होननानै नुजाथि फैलायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर जोंनियाव माने लाइन गैयामोन मोनायावहाय अखा हानायखाय ओमफ्राय आं माने रावनिबो माने भिडिअफोरखौनो नायनो सोलाबाखैमोन आरो ब्लगफोरखौनो ओमफ्राय माने दासो माने मबाइल नायनायावनो माने ओरैबायसा नुदों आं लोगोफोर कनजितानि बिराद भाइरेल भिडिअ लोगोफोर आजिखालि ससियेल मिडियाखौ माने ओरैनो बाहायग्रा जाबाय मानसिफोरा ओरैनो माने होगारलाबायग्रा जाबाय आरो खायसे खायसे बाथ्रा गाज्रि गाज्रि बाथ्राफोरखौबो ससियेल मिडियाआवसो बुंनानै होयो ओमफ्राय लोगोसेयैनो माने माबा मोनसे हौवा हिन्जावनि खायजा बा माबा मोनसे न'खरनि दावरावबानो ससियेल मिडियाआव डाइरेक्ट माने बुंनानै होग्रोयो आरो ओमफ्राय लोगोफोर दायो नै कनजिता बिनानावानो लायनो दैदेनजों माबा माबि आरो गोसोथोलायनाय माने गाज्रि गाज्रि बाथ्रा आरो ओरैबायसा गाज्रि गाज्रि लेथ्रा लेथ्रा माने बुंथावै बाथ्राफोर आरो लोगोफोर माने हौवाया होनदो जाहैबाय दैदेनजों ओरै थोरै इफोरबायसा आरो लोगोफोर ओमफ्राय हिन्जावाबो माने ओरैबायदि आरो माने बेफोरबायसा माने ससियेल मिडियाआवहाय हौवाखौ भिडिअनि गेजेरजों बा ब्लगनि गेजेरजों सोरनिबा ब्लगनि गेजेरजों बेफोरबायसा हौवाखौ गाज्रि गाज्रि बुंहरनाया एसे माने गोरोन्थि जादों आरो जाम्बायानो जा जियानो जा निजिनि हौवायानोखा नङा होमबा लोगोफोर जाम्बाबाबोथ' निजिनि हौवायानोखा बेजोंनो माने संसार जानांगोन थैजासे ओमफ्राय जानो हागौ सोरनि गोरोन्थियाबा सोरनि जोंथ' दाथ' जेबो मिथिलाना हौवानि ना हिन्जावनिबो जानो हागौ हौवानिबो जानो हागौ आरो ओमफ्राय दायो लोगोफोर भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय आङो भिडिअखौ एसे खोन्थाना होनि मा होनदो कनजिता बिनानाव लोगोसेयैनो आरो दैदेन औवारिनि हिन्जाव आरो हेलौ लोगोफोर थग्रननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां थग्रन माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै दुवाखै जोंनि हौवाया मा साइसनि मानसि नै जोंहा थग्रन ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय ओमफ्राय नै आंना हिन्जावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोरला हारसिं रोनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरो ना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइराल जानाया मोजां जाबाय हिन्जाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रन आंना सानै जासिगोनलै थग्रन गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादों नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय बिदि सानोबा खालामनांगौ आरो लासिं जेन'बा मानो बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसा शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर उफाय मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय गावनि फिसायानो हिन्जावानो दङ हिन्जावजों ओंखाम जालायबाय थायो बेखौ दा जुथारनांगौसो मोनथिबाय दा मोनथिबाय आं बिराद गाबदों आं रायहरदों आरो ना बेबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङा ना बियो बेबायदि लिरनानै होना मोना आंनो दंना आब' कनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबा प्रुफ दं नामा हिन्जावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बे साला बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो हिन्जावखौहाय बानायनानै जानो फैदों मालाबो घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना
एसे जोंनाव फैबाथाय आंनि फिसाजों गोसथोलायो उन्दुलायदों होननानै बुङो ओमफ्राय दा नै दा हिनजावा भिडिअ बानाय अयथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय दा हिनजावखौ फाननो फैदों बियो साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो फाग्लाया रागा जोङो आङो खिन्थु जोंखौजोबबाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियायाव भिडिअ बानाय फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङाना बियो बेफोरबायदि उन्दैया लोमजादों जाहैबाय लाबोबाय माथो जाखो माबा आंनि बोराइजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरोना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियायाव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा सिथोबनि आं रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार थग्रोन नै जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि माबायदि मानसि बियो आसरितलै थग्रोन माब्रै मा ओंख्रि जानानै दं मामायावलाय मा होनो सिक्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जारानोसै नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 हाजार थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावना सानफा थोलो खामानि मावना जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुरबक साला आसरितसो मोनबाय मानसिखौनो थग्रोन मा ओंख्रि थैलाबायनोसो गोसो जायोलै थग्रोन मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मोनथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिथोबनि बांद्राय दुखु खालामग्रा गाबखांबाय आङो मोनथिगौ नोङो जै थग्रोननि होआबा माथो हो जै थग्रोननि जै होन बिदि लिरना होनांगौ बियो दे माथो बेफोरबायदि होनांगौ दुनियानि मानसि सेयार खालामबायना दाथ' जै थग्रोननि बिदि लिरना होनांगौ बियो ओमफ्राय जै थग्रोननि जै फाननांगौ दे रायजोफोर मा होनो आंनि फिसाया दासो मोनानानै मोनसे पस्ट होदों आरोना मा लिरनायमोनलाय दैदेना आंखौ लानो थाखाय माबादोंनो मा होनो गावखौ बुथारनो माबा खालामदों मादों होननानै पस्ट होदों बियो लोंनानैसो पस्ट होदों आरोना बियो ओमफ्राय आंजों नांलायहरगासिनो आङो उन्दैया लोमजानानैहाय बिसिनाव मा होनो बिसिनि आइया दैदेननि बिमाया माबा नालाय मा होनो नायो नालाय लोमजानाय साजानायफोरखौ ओमफ्राय मन्दिरबो दं नालाय बिस्रा आङो बाव लाबोदों आरोना आङो मैया सानसे जाफैबाय नोंथांमोनहा बयबो नुखादों माबायावहाय भिडिअआवहाय आङो हगारबाय थाखादों बिनि बिसिबो दङ ओमफ्राय बिसियानो लेंहरखादों आरोना आङो बै बारावबो खनसे लाबोखांखाबाय गथ'फ्रा हनै खोन्थाहर देखायहर बेयावनो ओरै देखायहरलाय बेयावनो उन्दुयो आरोना नै बावनो उन्दुयो जोङो ओरैबो देखाय ओमफ्राय गावसोरो बिसिफाय बे हायाव उन्दुदों आरोना ओमफ्राय जों गोजौआव उन्दुदों आरो दिनैहाय आङो जारिनाया खनथाम जारिनांगौ नालाय आङो दिनैहाय थाङासै आरोना दिनै बेलासियावहाय लास्ट जाहैबाय ओमफ्राय बेलासि ओंखारदोंमोन जों थांनो होननानै ओमफ्राय अखा हाथेबाय आरोना लामायाव ओमफ्राय जोङो फैफिनबाय दायो ओमफ्राय बेखौनो आंजों नांलायहरनानैहाय अयथासार नांलायहरनानै गाज्रि नांलायहरनानै आंखौहाय फेसबुकाव बिदि गाज्रि पस्ट लिरना होबाय आरोना माबा दैदेना आंखौ लानो नागिरदों मादों होननानै गावखौहाय बुथारनो नागिरदों मादों होननानै फेसबुकाव पस्ट होनानै होदों आरोना बियो ओमफ्राय फेसबुकाव आङो पस्ट होनायखौ मिन्थियाखैमोन आंखौ मानसिफ्रा स्क्रिनबो खालामनानै आंनो मेरला मानसिया हरदों आरोना ओमफ्राय आं नायबाय ओमफ्राय बिसिबा बुरजा शेयार जाबाय आरोना आङो दानफिननो नागिरदोंमोन ओमफ्राय शेयार जाखाजोब्बाय शेयार खालामखाजोबनायखौथ' जों दाननानै जेबो मुलाम्फा गैयाना बेफोरबायदि जाबाय आरो दायो ओमफ्राय मा खालामनो आरोना एकदम साननायफ्रानो सर्ट ओरैबायदि नेगेटिभ सानो आरोना मालाबाबो साननाय होननाय गैया एथ' खस्थ' आङो भिडिअ खालाम जाहोयो आङो खस्थ' खालामनानै बिनि रिन थिन सुख'जोब्बाय आङो लन थाखा गारि फाइनान्स आङो खस्थ' खालामनानै आङो सुख'जोब्बाय आरोना होमबाबो बे आंखौहाय ससियेल मिडियायावहाय बिदि ओंखारनो हायै बायदि आंखौहाय दिनै फानबाय आरोना बियो दैदेनजों उन्दुनाय दैदेनजों माबा माबि बिदि आङो नांगौबा मेडिकेल रिपर्टखौनो आङो होगोन दैदेनजों आं उन्दुदों ना मादों आङो होगोन आंखौ बिदि जुदि बियो माबायोबा आं होगोन आरोना बेफोरबायदि आंखौ बिसियानो दं बिसि गोनाङाव जोङो बोरै बिदि माबानो हागोन दे बुंलाय नोङो बिसियानो दङ जेन'बा बिसिया गैयामोनबाथ' आलदा खोथा बिसियानो लेंहरबाय आब' ओरैबायदि आइयानो मोजाङै नायो मायो होननानै लेंहरबाय आङो लाबोबाय आरोना दिनै बे मा भुल जाखो गथ'आबो मोजां जाबायना हामबायना एथ' आङो भिडिअ खालामनानै आङो ससियेल मिडियायावहाय थाखा फैसा खामायनानै गावखौ बेसेबां रिन थिन सुख'दों आङो अयथासारनो अयथासार रिन थिन सुख'दों आङो नोंखौहाय आंखौ मानो बिदि ससियेल मिडियायाव फाननांगौ नोङो आंखौ मानो बिदि फाननांगौ नोङो नङा गाना बुंलाय नोङो मानो फाननांगौ खोन्थाहरलाय दे मानो सिरि थाखो मानो सिरि थाखो नोङो मानो सिरि थाखो
मानो सिरि थाखो दे जों मानो सिरि थाखो नोङो मानो बुंहरनो हादिया नों जेबो दे मानो बुंनो हादिया लिरना होनानै मानो बुंनो हादिया नोङो मानो खोन्थाहरनो हायासै नोङो ओमफ्राय नोंगौ बुंना लाहर दे मानो बुंनो हादिया नोङो दे बुंहर बे गासिबो नंखायजोब रायजोफोर आं जेखौ बुंदों बे नोंगौ राइटखा राइट आरो राइट मार आरो ना नोंनि बुंनाया होमबा जोङो माने दैदेन जों लालायनो नागिरदों आरो उन्दुलायदों आरो नोंनिबा होमबा बिसिया जों उन्दुलायनाय समाव फै थाखो दे बुंदो दे दैदेना आंखौ गावथारनो नागिरदों दैदेना आंखौ कुसुगाव थांबानो बुथारनो नागिरदों हिनजाव मानसिखौ बुथारनो हायो हिनजाव मानसिया बोरै नोंखौ बुथारगोन दे बुंदो दे बे निजिरा बायदिया हिनजाव मानसिया नोंखौ बोरै बुथारगोन दे बुंदो दे हिनजावा बोरै बुथारगोन नोंखौ आरो दैदेना बुंनो गोदोनि दाखाथि गुन्दा होननानै बुंना लाखादों गावनो नोंगौखौ नोंगौ होनदों गोदो नोंगौमोन नालाय नोंगौ बयबोथ' मिथिखागौ ना बेखौ रायजाफोरालाय बिसोरजों रायलायनाय माने आंनाव भिडिअ रेकर्डिं दं आं बेखौ फन खालामना होगोन रायजाफोरनो हगारनानै होदो रेकर्डखौ हगारना होदो होमबालाय रेकर्डिंखौ हगारना होदो आपल'ड होदो आं दानो हगारथ' आं लासैसो हगारबाय थागोन मानो लासै हगारखा गाबोन समबो दालिंसो जाहैबा मोननाय नङा हगारना होखा हगारखा आंहा फेसबुक गैया जेबो गैया दालि ओंख्रि नों हरनो हाया सानदोंना बिजों रायलायनानै गाबोन समबो दालि ओंख्रि जाहैबासो बिसास खालामगोन दै आं थायो रागा जोंबाथाय हिरखा मोनथिबाय दा रावखौ गिया आङो जेन'बा जोङो बिसि जेन'बा जोङो बिसि थानायाव अफाय उन्दुलायनो हानांगौ दे बुंलाय दे हो नोंनि मथेबा गावनि साननाय बियो गावनि साननाय बिसिफ्राय उन्दुबाय जोङो गोजौआव उन्दुबाय होनबा अफाय हानांगौ जोङो दे गावनि साननायसो मोसौ बोरमा साग्लासो मानसियानो गावनि साननानै सरित आंनि फिसाखौ गोसो जानो गिनानै रागा जोंना होनायसो बियो खननैलाय थुग्रोन खननैल' खुनुरुखुम खननैल'लै थुग्रोन नों मा सानदो नोंथाङाथ' ओरैनोसो मोनथिबाय दा आं बुंगोन दे मोनथिबाय दा आंनि रागा दाफोदोंखा सिखोमोनि आं रावखौबो गिया थुग्रोन एफा गोलावनो आंनो हरनानै नङा नोंसोरजों रायलाय ओंख्रियासो मोनलायलांबाय नै आंना लोगोफोर बरिया नुखाबाय नै लोगोफोर एकदम मटर बेगर ज्राव एसे जब्बावथ' र' लोगोफोर एसे जबहोबावनोसै रोसिखौ बांद्राय रोसि दोना माने जाग्राबो एसे गोबां नंखाया नालाय जों साथामल'सो बोराय बुरै ओमफ्राय बाबु सानै आरोना बाबु उन्दैयाथ' जाखाया जानो रोंसाराखै